बिनि फिसाया ओरैबायदि फाग्लाना एसे गोलाव फैबाथाय आंनि फिसाजों गोसथोलायो बुलायदों होननानै बुङो। लंथं भिडिअ ना फट' होनदों जाबावदो दानाबा सेसखा खनजिथाया दाख्लैबावैसो थालिर बिलाइ खान्दाना गाननानै मोसानायनि थाखाय रायजोफोरजों बिसार खुंजाबाय मिटिं खालामजाबाय बुजाबाय बेसरा अना खानानै आरो दा फैयै फैनानै खुद गावनिनो फिसाया भाइरेल खालामना होगासिनो दङ ससियेल मिडियायाव अर्थात फेसबुक आरो इउटुबफ्राव दाथ' सोरांब्लानो बा मबाइल बोदलाबानो खनजिथा बर'नि दैदेनवारिनि खालि फेसबुक इउटुबाव नुनो मोनगासिनो दङ। दा बाथ्राया बेसेबां सैथो बेखौथ' जों मिथिना मोनाखै थारमाने बबे बायदि बाथ्राखौ लानानै मा खारनाव दिनैनि दिनाव खनजिथानि फिसाया गावनि बिसिखौ बा गावनि हिनजावखौ खनजिथा बर'खौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामना होखो फेसबुकाव मा पस्ट खालामना होखो आरो दैदेनवारिनि फटक लागायनानै माब्रैहाय दैदेनवारिया आंनि हिनजावखौ लानो थाखाय बा खनजिथाखौ लानो थाखाय बिदि मानसि लागायनो नागिरदों बुथारनो नागिरदों गुन्दा लागायनानै आरो बेजों लोगोसे निजोरा ना मा होनो जोंहा नैबे दैदेनवारिनि अनजालि बिसिया बिथांजोखौबो दंफायो इनभल्भ दंफायो बे खामानियाव आंखौ बुथारनो नागिरदों मानसि लागायनो नागिरदों होननानै गोबांथार खोथा बुंदों। दा बाथ्राया बेसेबां सैथो बेखौथ' जों मिथिया। दा पस्टआ नैबेनो आरोना बेबायदि पस्ट होनानै होदों बिथाङा। दा नोंथांमोना फरायनानै नायदो बेयाव फरायनानै नायबानो निस्सय मिथिखागोन आरो गोबाङानो नुखाबाय गोबाङानो नुवाखैबो जानांगौ। स' जायफोर नुवाखै नोंथांमोना फुरा नायनानै ला आरो बुजिनानै ला मैया जिबायदि भिडिअ बानायदोंमोन नाथाय बेयाव दैदेनवारि आरो बिनि बिसि आरो खनजिथा बर' बिथांमोना साथामजों थानानै लोङै जायै भिडिअ बानायनानै हगारदों खनजिथा फिसायनि सायाव बाथ्राया थिगानोमोन सैथोमोन नाथाय लोङा जायालासिनो खालामबा मोजांसिन जागौमोन लोंनानै खालामनायखौ एसे गाज्रि नुदों आरो लोगोसे बिथांमोना खोनाजाथावै माखासे वार्ड बाहायदों माने राव बाहायदों जायखौ बुङो दैदेनवारिनि अनजालि बिसि बिथांजोखौ आं माब्लाबाबो बेफोरबायदि सानाखैमोन बिथांजोनि खुगानिफ्राय दिनै आं गाज्रि राव फंसे बाथ्रा खोनादों आरो लोगोसे बिनि उननो खनजिथा बर'आबो खुद गावनि फिसायखौनो बुंफादों आरो नोंनि थाखाय आं दाहारनि लन फाइनान्स बायदिसिना सुख'ना होदों दा नोंनि फिसायालाय सोरथो नोंनि फिसाया माबोरैहाय थाखा दाहार नाखो माबोरैहाय रिन नाखो माबोरैहाय लन लानांखो नोंसोरोथ' खुद बिसि फिसाय मिलायलायनानै न'खर गंसेनि मिलायलायनानैसो नोंथांमोना लनखौ लादोंमोन दा नोंथांमोनानो सानैजों बिसि फिसाय गोरोबलायनानैसो बे दाहारखौ सुखानांगोन ना बेथ' सियरखा नङा होमबा दा बेफोर जाबाय थांबाय आरो दिनै जोंहा दैदेनवारि बिथाङा खनजिथानि फिसायजों फन रायलायनायाव माखासे लंथं फटक बायदिसिना भिडिअनि हेन टेन माबा माबि खोथा ओंखारदों दा बेसेबांसो सैथो नोंथांमोना फुल भिडिअखौ नायना लाजोबदो आरो सोरनि फेसबुकाव लंथं भिडिअ बा लंथं फटक भाइरेल जादों सोर हगारनानै लादों खुद गावनो हगारदों मादों होननानै बुंदों नाथाय बुंग्राया सोर जाखो आरो माबोरैहाय हगारखो माबोरैहाय माखो दैदेनवारियाबो नायनो ओंखारलायदों जोंहा हा खनजिथानि सोलेरखौ माने नुनायबा नायगौमोन आरोखि थारमाने खनजिथा फिसायनाव बिहरनाय बायदि जादों बिथांनि बुंनाया दा नोंथांमोन भिडिअखौ आं बारा गोलाव बुंनो साना हा जेबो गोलाव खोथा बुङा आङो नोंथांमोना नायनानै लादो आरो बुजिना लादो जोबजासिमाव गोरोन्थिया सोरनि नोंथांमोना निस्सय बुजिनानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदि दाखालामलाय गावनि फिसायखौनो गाव भाइरेल दाखालाम बा गावनि बिसिखौनो गाव भाइरेल दाखालाम नोंथांमोनहा नोंथांमोननि मेटारखौ न'खरावनो सल्भ खालामना ला ससियेल मिडियाजों दाखालाम प्लिज अननानै बेनोसै आं बुंनाया। हेलौ लोगोफोर थग्रननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां थग्रन माब्रै दं कम्पानियाव खामानि मावनानै ओंखाम जाखांनानै उन्दुनानै दुवाखै जोंनि हौवाया मा साइसनि मानसि नै जोंहा थग्रन ओंखाम जाबाय लोंबाय नै एसे लोंबाय ओमफ्राय नै आंना हिनजावा दे जेन'बा बिदि मानो हगारनांगौ दे जेन'बा आङो उन्दै लोमजानायखासो अजानाव लाबोथारदों जेन'बा बिदि लिरनानै होनानै मा मोननांगौ दे आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेन'बा दे बिदि लिरनानै हगारनो बियो आल्ला सोल्ला हारसिं रोंलाबायनानै बिदि हगारनांगौ जाहैबाय गोदाव सोरावनो गावनो फन हरै दावराव जाबाय थायो होनखाबाय आं गाबोन फुङावनो थांसै होननानै खनथाम जाहैनांगौ होननायखाय आङो दिनैबो दोनबाय उन्दैखौहाय बेखौ बिदि फेसबुकाव बियो बिदि गाज्रि लिरनानै पस्ट होबाय आरोना दा दुनिया मानसि शेयार खालामनाय शेयार जानाया बे मोजां जाबाय दा भाइरेल जानाया मोजां जाबाय हिनजाव फाननानै जाग्रा सारा लाजिला नोङो सिगाङाव जा खालामबोबाय दै आं खिन्थु दा जेबो मानिला मोनथिबाय दा जाबाय थग्रन आंना सानै जासिगोनलै थग्रन गाज्रि दामारसै कम्पानियावनो थादों नोङो नों आंखौ बेबायदि पस्ट खालामबाय दा दे जाबाय खालामनांगौ आरो लासिं जेन'बा मानो बिदि पस्ट खालामनांगौ बियो लिरनानै गोदाव सोरावनो एसे होबानो अथेसा शेयार जाखायो होनना मिथिखायो जेनेबा दे मानो हगारनांगौ बिदि बियो जानला मोनलानो लोंनानै प्रुफ होनांगोन सोर मा जालायदों सोर अफाय मा जालायदों बेखौहाय मानिखायालै आङो माइरि बे हौवाखौहाय
गावनि फिसायानो बिसिखौ माबायदि हिनजावानो दङ हिनजावजों आंजों ओंखाम जानानै थाबाय सिखोमोन बेखौ दा जुथानावसो मोनथिबाय दा आं रागा मोनथिबाय दा आं गाबदों रायहरनानै दा मोनथिबाय आं बिराद गाबदों आं रायहरदों आरोना बेबायदि आंनि फिसाखौ बिदि लिरनानै होलाबायनाङा ना बियो बेफोरबायदि लिरनानै होनामोन ना आंनो दंना आब' खनजिताखौ लेंहरनायाव आंनो उन्दुनायावबो जों सानैजों उन्दुदों आंनि फिसाया बेखौ माबा मोनसे खालामदों नामा आंनि फिसाया आंनो जेबो होनाखै खालामदों होननानै जेन'बा सोरबाफोर दं नामा जोंना मा खालामनांगौ हिनजावानो दं जेन'बा मा खालामनांगौ दे सिथोबनि आं उन्दैया लोमजादों थाखा थाइसेबो हरनो हायाखै बेयो साला बैसागुनिफ्रायनो थाइसेबो थाखा हरनो हायाखै बियो हिनजावखौहाय बानायनानै जानो फैदों मालाबो घन्टाया फन हमा नोंनि बिनि फिसाया ओरैबायदि फाग्लाना एसे जोंनाव फैबाथाय हिनजावा गोसथोलायो उन्दुलायदों होननानै बुङो ओमफ्राय दा नै दा हिनजावा भिडिअ बानाय अयथासार खस्थ' खालाम भिडिअ बानाय रिन सुख'बाय लन सुख'बाय गारि फाइनान्स सुख'बाय दा हिनजावखौ फाननो फैदों बियो साला गुन्दाया लाजिनो रोङा बियो फाग्लाया रागा जोङो आङो खिन्थु जोंखौजोबबाय दा बिदि लिरना होलाबायनाङा ससियेल मिडियाआव भिडिअ बानाय फैसा थाखा थाइसे थाइनै खामायो बिदि हिनजावखौ फाननाङाथ' बियो गोदाव सोरावनो आलासि जाफैनायखौ बिदि लिरना होनाङा ना बियो बेफोरबायदि उन्दैया लोमजादों जाहैबाय लाबोबाय माथो जाखो माबा आंनि बोराइजोंसो उन्दुदों मादों बिदि होनानैहाय दा बिसिखौ रायहरबाय आरोना लिरनानै होबाय रायहरनानै थाबा जेबो नङा नै ओमफ्राय लिरनानै मानो बिदि ससियेल मिडियाआव पस्ट होनांगौ बेलाय बेखौनो बुंहरदों आङो दा सिथोबनि आं रागा जोंलै मोनथिबाय दा मिस्टार थग्रोन नै जानो हायैखौ जोंनि बाव गारदों आरोखि माबायदि मानसि बियो आसरितलै थग्रोन माब्रै मा ओंख्रि जानानै दं आसरित मानसि मामायावलाय मा होनो सिक्किमाव मा ओंख्रि जानानै दं कम्पानियाव खामानि मावना जाग्रानि जाग्रानिसो नै जोंहा मोनसे भिडिअ हगारब्लानो बिसिबां थाखा फैयो मासाव जोङो जिरायनो 30-40 हाजार थाखा लायो मिथिबाय बेरायनो नों कम्पानियाव खामानि मावना सानफा थोलो खामानि मावना जाब्लाबो नों जोंजों जुजिनो हाया दै थग्रोन बुदबक साला आसरितसो मोनबाय मानसिखौनो थग्रोन मा ओंख्रि थैलाबायनोसो गोसो जायोलै थग्रोन मा ओंख्रि रागानो हिनजावखौनो थांनानै थाजानो बाबायदां ओंखायनो फिसाया लोमजाबाय फैसा थाइसेबो हरा नायनो मोनथिबायना रायजोफोर गथ'आ लोमजाबाय उन्दै लोमजानाय नायनो फैसा थाइसेबो गैया आखायावहाय जाबाय आपल'ड होनोसै दा होलाबाय होआबा माथो सिथोबनि बांद्राय दुखु खालामग्राखौ गाबखांबाय आङो मोनथिगौ नोङो जै थग्रोननि होआबा माथो हो जै थग्रोननि जै होन बिदि लिरना होनांगौ बियो दे मानो लिरना होनांगौ दुनियानि मानसि शेयार खालामबायना दाथ' जै थग्रोननि बिदि लिरना होनांगौ बियो ओमफ्राय जै थग्रोननि जै फाननांगौ दे हिनजावखौ लाथायला नामा नोंलाय आंखौलाय माबायदि खालामगासिनो दं नङा हिनजावखौ लाथायला नामा होनदां नोंखौ मोनसे खोथा बुंहरबाथाय नायदो फेसबुकाव मोनसे पस्ट होना होगोन दायो माबाखौ डेट फैगोन आं स्ट'रि मोनसे नै दै आंना स्ट'रिया बोरै सोलायखो होननानै बुंबाय आरो माथो लंथं भिडिअ हगारबावो लंथं फट' गावसोर हगारा लादों ए हगारा लादों आं ओंखायनो मेसेन्जाराव आंनिफ्रायथ' हगाराखै आं दासो नायदों दानबाय दे ओमफ्राय माबायाव हाबनानै दंजोबो मेसेन्जाराव दंजोबो औ माथो नोंनो बिहरो नोंनो हगारनो नागिरो नायनो बिहरबाय थायो होनलाय नोङो बेफोरथ' जेनेबा जाहैबाय आंनि हिनजाव जाहैबाय आंथ' हगारफेराखै दाबो आंनिफ्राय मोनसे मोनाखै दा गावसोर हगारना लादों औ खोथायाखौ बुंदो दे आंनिफ्राय माब्ला नुखोसो बियो नुवाखै नुनायालाय होमबा खोथाया बुंदो नायदो बेना फेसबुकखौ आं डेट खालामगासिनो फेसबुकआव दाथ' आंबो बदनाम जाबाय नोंनि हिनजाव बदनाम जाबाय आंजों बांद्राय खेला गेलेनो नांखाबाय ना मैयानिफ्रायनो थगायबाय थाबाय थांसैसो दाना लोमजाबाय जारिबाय माबाय स्कुल दं होनना मिथिगौ बिसिनि अंखारजों सोलियाथ' नंगौ नंनायालाय सैथो बेनाबो सैथो नोंनाबो सैथो आं डाइरेक्ट मोनसे खोथा बुङो बे सिम कार्डखौ दानो बख'ना बिनि खोथाखौ दा लांदां बख'जोबगोन आं मिथिबाय दानो नै आधा घन्टाबो नांगौ दाथ' नों लाफिनलायै बायदिसो सेस खालामना होजोब्बाय फेसबुक इउटुब सेस जाजोब्बाय फेसबुक इउटुब सेस जाजोब्बाय दा बोलाबानो नोंसिनिल' नुयो जोंनिल' नुयो बेखौथ' आं खालामाखैना गावसोर सानैजों गेजेराजों बिजों आंनि फेसबुकआव हाबनानै एन्ड होबाय थादों दा आंहासो
खोनाबाय देदेर आंनिफ्राय मोनसेबो पस्ट थायाखै मिथिबाय सेसथा आंनि फेसबुकाव गावसोरसो हाबनानै आंनिखौ लगिन खालामना बियो आंनिखौ लगिन खालामा गासिबो थांजों निजिरा जों आंनियावबो आपलड होदों दासो नायदों नानिखौ दोनैदों देनजार खामानि मावगासिनो थानजोंहा भिडिअ होनाय आपलड होनाय आंनि फेसबुकावसो हाबना होबावो दे माबादि जेनेबा रोंगौ सानदों बिसोरो मा खालामथारथोंसैलै हिनजावफ्रा बिनि थाखायनो नोंहा आंजों गाज्रि मोनलायबाय मिथिबाय जेबो नङा आंना गाज्रि मोनलायनाय आं जेबो साना सोर मा कमेन्ट चार्ज हरो सोर मा जावो आं जेबो साना जावग्राफ्रा नङा खोनाबाय दे दा बे खामानिखौ सोर मावा लादों गावनो मावा लायाखै बिराद गोरा जागासिनो बे फेसबुक इउटुबजों माबाबोनाय आंबो साइबा जेबो नङालै आं अननानैखौ दासिमबो जेबो दिनैसो आं गरम जानानै गाव आङो डाइरेक्ट बिनि फेसबुकाव माबा खालामदों आङो बिनि मेसेन्जाराव हाबबाय मोनबाय आं बे सोरबा हरबाय बेखौथ' माबायाखै मालाय लोगोनि मानसिफ्रा माबा खालामजोब्बाय शेयार खालामजोब्बाय गावसो फाननानै लादों बेखौथ' आं फानाखै गावनाव फट' बिहरदों नालाय लंथं फट'खौ आङो मोनदों हरदां गावनो हरना होबाय गावनो हरना गाव बिहरदों नालाय हरदों आङो हरनायनिफ्राय गावनो हगारना होबाय लंथं भिडिअ ना फट' होनदों भिडिअथ' नङा फट'खौ ओरैनो माथो भिडिअबो बिहरबाय थायो होननाय खोनादों नोंखौ कम्पानियाव थानायाव आंखौथ' जेबो नाब्रा आं भिडिअ बिहरबाय ओरैनो नालाय माथो बेफोरलाय जाखायोखा माने आंजोंसो बिहरलायजा नाया माया सोरजोंबा मेसेन्जार गैया आंखौ थाल मोना थालोबो आङो हाबासो नैबे बिनि फेसबुकाव हाबा आं नै दाख्लै खनसे फुरागासे हाबनानै दोन्दोंमोन बेनो जेबो बिदिनो रायलायहरो बेयो सोरबा सोरजोंबा मेसेन्जाराव ओमफ्राय आंखौ सालायदोंना मोनथिया मानसिया ओमफ्राय बेखौ सालायासै बे ओंखायनो बुंबायना बे सनिया बर' फेसबुकजों मेसेन्जार गेलेग्रा ओंखायनो नायनो सानदोंमोन आं भिडिअखौ मा भिडिअखौ नों बिहरनाखै माबाखौब्रा फट' भिडिअफोरखौ हरखाया फट'खौलाय नुखाबायना फेसबुकावनो होना होखाबायना बे फट'खौ होना होखाबाय होना होबायब्रा इयो लागाव नों होआखै बिनि दानो हाबदोंना बिनि मेसेन्जाराव हाबना नायलाय सोर मेसेन्जाराव मा हरदों बिदिसो जानानै दंलाय आरो